Rồi bố đúng nào mà. Anh đi. Ăn này lấy sao mà. Man mà rồi nè. Man mà rồi. Đúng cái không ai. View. Đi xin chân view. Rồi mà chứ. Ekdom birat दै फैबायनो बयबो थांगासिनो आदा बबेसिम दावखौ नागिरदों दैखौ नायगोन जोङो माबायदि मा दै बिलाय साफानामारि गनाय बियो पनि कस्तो छ राम्रो राम्रो छ ना नायफैबाय नायफैबाय दे मोनफैबाय नै मोजांथार दैया गुवाहाटी कलेजनि बादि होनना बुंदों फेसबुकाव नुना जोंबो फैबाय हारसा बर' नेपाल गार' बिराद लोब जाबाय नै बयबो फैदों सासे बे फंबाय मिथुनजों एसे रायज्लायनो नागिरबाय दुगैफैदों माबादि मोनखो दुगैना फंबाया बिराद मोजां मोनबाय माब्रै नुना फैया फेसबुकाव ना मायाव भाइराल भिडिअ जानायखाय आं नायनो गोसो जादों एखदम बायदि जाबाय जायखिजाया जिनिसाथ' बे जाफेरनाय जाहैबाय फार्स्ट टाइम आं फार्स्ट टाइम नुफैनाय जेरावबो नुफेराखैमोन ओंखायनो मोनसे एसे गोमोथाव नांगौ जाहैबाय गोजोननाय मोनदों दुगैनाथ' मोजां मोनो जेनेबा फुजा होनो मानो फैया मानसिफ्रा खिन्थु दुगैनो फैयो गुवाहाटी कलेजआव फैसा गारना दुगैसारलाय बाव फ्रि दुगैनोफ्राय माथो गाज्रि दं नङा होमबा सोर फैदों फंबाया नैबे फंबायाबो मिथुन केमेरामेन बर' फिल्म जेसेबां लाजिबा खाजोर मा फिल्म मोनलाय फंबाय नों खेबनाया गासै मोनसे जायगा दासिम 25तासो बर' फिल्मखौ बे फंबाया खेबबाय बिनि मुङा मिथुन मा दुगैखांबाय मोजां दाबो फार्स्टआव फैदो गुवाहाटी कलेज बादि दुगैदों मानसिफ्रा गोबांनो दैया गुसु एकदम दैमुनि दैनिफ्राय ओंखारनायखाय दुगैनो मोजां मोनदों खाथियाव नै एकदम होंगो मानसि जाबाय दा बयबो दुगैनो मोजां मोनदों बुंसोलायदों गुवाहाटी कलेजफोर बादि जोबोद मोजां गुसु दा बे गुवाहाटी कलेजनि दैया बासि दैखौनो दोननायखाय एलार्जि बायदि जादों होननानै माखासे समाव जों पेपार निउज टिभिफोराव नुदोंमोन दा नैबे दैखरनिफ्राय दै उसिफावनाया जाहैबाय फ्रेश एकदम इंराजिनि बेखौ आर्टिफिशियेल अइल होनो दा बेनिफ्राय बे ओंखारबोनाय दैयाव दुगैनानै बयबो गोजोननाय मोनदों दा बेयो आर्टिफिशियेल अइल नंगौ नाथाय बेबादि दैखरनिफ्राय फाव उसिनायखौ जोङो नुफेरनो मोननाय जायाखैमोन बेनो फार्स्ट ओंखायनो मानसिफ्रा बेखौ एसे गोमोदों दा गोमोथाव मोनदों दा बेबादिनो आर्टिफिशियेल अइलखौ जों माखासे गुगोल इउटुबफोराव थुनानै नायोब्लाबो एक्जाक्ट बेबादि दैखरनिफ्राय उसिफावनायखौ नुनो मोना मैया माखासे समफोराव बे माखासे निउज मिडिया इउटुब चेनेलफोराव होनायाव नुदों फ्लाइटफोरनि चेनेलाव होदों बिसोरो दा बे जाहैबाय आर्टिफिशियेल दैखर बेबादिखौ गोबां बरपेटा नलबारि बहाबा नुयो होनदों नाथाय टिउबवेल एबा कल दैखरखौसो नुदों कल दैखरनि खोथाया एसे आलादा जायो नैबे दैखरजों गनाय दैया आलादा मानो होनोबा कलआ फामजों गयो नाथाय बियो माखासे सिंनि दैमुनि प्रेसार नारसेबथायजों जे सायाव ओंखारबोदों बियो एसे गोमोथाव जादों बबेबा नुफेरै मुवाखौ नुनाय एबा दासो नुनायखौ बयबो बेखौ जोङो दा बेवहाय फैनाया बयबो फुजा बायदिसिना होनो थाखाय नङा बेखौ गोदान नुनायखाय नायनो फैदों दैयाबो दाहार जाबाय दैयाबो एसे देरगासिनो दं गगासिनो दं दासालै बर' बिहारि बाङालि मारवारिबो फैसोलायथारदों
80 फुटनो दानि नोंथांमोनहा आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक शेयार आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना हो